बेलेग बेलेग खेथा खामबाय जोंनि मिडिया फ्रेन्ड्स दङ ते दिबर जरानि सारिक बाबानि खाकसां मा जत दङ याफारि आं दिनै तेवाइसा प्रेस मिट मा फाइबिका हाजोहाय ओमफ्राय आं अब सानाय जे थांनाय जों 14 तारिखसिनि त्रिपुर क्षत्रिय समाजनि इंगै जों खायसा प्रेस मिट नारमानि जागावो आ जागावो जों कक साबु बाग्रानो जे बिनि मांनो पुतला सनामै बिनि मुखांगो कक सित्रा रक सयै बनो जुतानि माला रक कान्दिवै बनो जे मान हानि खाइमेनि बनो अपमान दिमानि आबुनि दै जों खायसा समाजनि बरकंगै एज आं खायसा तिप्रासांगै आं अबनो क्षत्रिय समाजनि इंगै आं कक साका गाव सामानि बिसिंतै आं सिनि जमातिया हदा बबो सिनि थाकुनो हदा करा बंनो आं अबनो सानाय जे आदिनो जे हदानो जे जों डाइरेक्ट तो जों बंनो कुनो एकटा कुको खाइमेनि करै तबेखाय आं बरक तो मांस गोनां बरक बा हयतो बा आंनि बोस्लाय कास्लेपान जेकुनु कक साखाना तबेखाय जदि न जमुंको सिनि जमातिया बसंनि ताकुकतै बुकुसं आनि कक सामाना जदि सायां जागै टंका हंकै नरक आनो खमाख्लायदि नाकारदि ओंखाय जदि अबहाय जाहाते केबो बतांथ आं अबो सानाय ओंखाय तै कैसा सानाय जे दिनि अर गोबांमा कक कासावै गोबांमा ससियेल मिडिया नि बिसिंगो नुगै टंका जे खरकसा समाजनि बरकंगै बाहायके पलिटिक्स अबहा पलिटिक्स नि बागै बकसाव पलिटिक्स निगे आं कक सामानिया आं समाजनि बरकंगै न कक सामानि जे बुबाग्रा न जे अमहाय खाइतेनि तो जों बिभिन्न रूप नुखा आबरक नुखा बुनि फ्लेक्स जों गोबांमा नुखा हयतोबा बुबाग्रानो जों बुबाग्रानिबो सांगै हामजाक थिनिवो हयतो गोबां कक साजाकना तबेखाय आबो कुनु दिनो फानो कायसा तामिनो संगठन कतर आं डाइरेक्ट उनको सामाया सतर्क कायसा कक सामासे जे अबहाय भबिष्यत जोंनि तिप्रासानो अमहाय खाइखे अबहाय जागावो थाङै क्लाइमान हुइ सामासे तै आसो गोबां कक सामाया कोनो सानाय जे आदिनो जे 14 तारिख हदानि बागै फानो कुनु एकटा पलिटिक्स नि बागै पार्टी नि बागै कक साजाका आबो टोटेली जदि बुलंगै टंकाकै आं आनि ककनो जे साया तंमा जागावो आं रसावै नाका।